आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलिप सयकियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्थि लानानै बिपिएफ हान्जाया दिनै आशिर्बाद रेलि खालामदों, ब्लेसिं रेलि होदों। बेवहाय जि उद्देश्य लानानै जोङो बे रेलिखौ खालामदों बियो बिराद पजिटिभ साक्सेसफुल होननानै जों बुंनो हायो। मानोना बे रेलियाव गासिबो जाथि जनगस्थि नुजाफैजोबदों। आदिबासिबो दं, बेंगलिबो दं, असमियाबो दं, सरनियाबो दं, राभाबो दं, बर'बो दं, बेंगलिबो दं, नाथजुगि, सुत्रधर, सरनिया गासिबो जाथियानो बेवहाय प्रेजेन्ट जोब। आरो जिथु अनुमान खालामनो हायो जोङो दिनै भेरगावनि मोनबाबो समस्या बिपिएफ हान्जानि दखलाव फैगोन होननानै जोङो दिनै रोखायै बुंनो हायो आरो 100%। आरो बे रेलिया ओरैबायदि मोजां जादों, खोब डिसिप्लिन। मैयाबो क'क्राझाराव खोब डिसिप्लिन बिराद मोजां जादों। आरो गाबोनबो सालबारि जिल्ला हिसाबै रेलि दङ, आशिर्बाद रेलि, बेबो निस्सय साक्सेस जागोन होननानै आंहा। चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासो बिसोरो। बहा थाखोमाना दं? मानो ओंखारबोआखै? मानो ओंखारबोआखै? बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेकसननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायज्लायफैदोंमोन। प्रमद बर'बो दंमोन, ओमफ्राय रोंगोराबो दं बादि मोनबाय था, जायखिया साथाममोन बिसोरो, साथामबो आंजों रायज्लायदोंमोन जे जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेकसनखौ गेलेनोसै बा जों जयैनो गोरोबलायनांगौ। बिसोर आबसुनि लिडारमोन बै समाव, सुक्तिया जाथ'वाखै, सुक्ति जानायनि बहुद सिगां, मिथिबाय। बे समाव आंथ' एग्रि, प्रमद बर'मोनजों रायज्लायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायज्लायनानै आं एग्रि, जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादां। खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहो आंखौ बोखारना लाना थांबाय। बेनोथ' आरो बिनि बादै मा नांगौ? ओइ चन्दन खाम्फा जाम्बा, नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय? बे जाम्बा बे केन्डिडेटआ डिक्लेयार होखांबाय। दाखालि जोङो 4 थारिखआव केन्डिडेट डिक्लेयार होदों, 5 थारिखआव लाइजामा लिरबाय बे बिपिएफ इउपिपिएल जमा जानांगौनो। आगोलाव मानो लिराखै? बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दं इउपिपिएल बिपिएफ जमा जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया, आरामसे 100आव 100% आङो बुंदोंमोन ज' जानांगौ। बिपिएफआ 20था, इउपिपिएलआ 20था बास। खिन्थु सरकार गारनानै फैनांगौ, सरकारा गारनानै फै, इउपिपिएल 20था बिपिएफ 20था गेलेगोन बास। बेखौ आं दिलिप सयकिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेकसन केम्पिंआव खोथा बुंदों, मोनसे जायगायाव मोननै आइन थानो हाया होननानै, बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलिप सयकियाखौ बे आबसु, आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव, आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलिप सयकियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं। बे बिपिएफआव खालि बर'ल' गैयालै, गासिबो जाथि दं। बे इउपिपिएलआव खालि बर'ल' गैया, गासिबो जाथि दं। नांथाब दिलिप सयकिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातिय छात्र संगठन हिसाबै दिलिप सयकियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगौमोन, गैया।